इन्ट्र भिडिअ'आव जायखौ नुदों बेखौ आङो गुबुन गुबुन आंनि फ्रेन्ड सार्कोलनाव आङो सोंहरदों बर'नि एक्टर होननानै मिथिनो मोनदों। दा बाथ्राया बेसो बिथाङा जाय एक्टिंजों जाय फाव फेसनजों प्रमद बर' बिथांनि जानानै खोथा बुंदों बेखौ बिथाङा मा सिनेमा बादि मोनखोना माखो फिल्म बादि नोंथांमोनाथ' नुखाबाय माबादि एक्टिं खालामदों एसेग्राब अभार रियेक्ट दा सिरि खिन्थु बेजों लोगोसे प्रमद बर' सासन खुङोब्ला सोरबा सोरबाया सिरि थायो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन माखासेया नाथाय हाग्रामा महिलारि बिथांखौबा सासन खालामनो सानसो आरो बिथांनि सासन खालामनायाव माखासे संगठनफ्रा एलार्जि जायो मानो फेरेंगा आरो फेरेंगानि आपडेट्स माखासे बाहा दं बिथाङा थारैनो सुइसाइड जामारसिगोन नामा बे खोथाखौ लानानै दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों मोजां मोजां सावरायगोन। हेलो एभरिवान once again वेलकाम बेक टु द चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। बबे जसखौ लानानै बिथां एक्टर आदाया एसेबां नाटक बादि सिनेमा फिल्मफोर बादि बिथाङा बाज्ल' स्टेजाव अभार रियेक्ट खालामनानै खोथा बुंदों बाब बेफोर दिनै थन्थ्र'नांदों। दिनै राजनितिकआ बबेबा सिनेमायाव होफ्लानाय फिल्माव होफ्लानाय एक्टिंजों नङा पाब्लिक बेस रायजो राजाफ्रा सोरखौ मोजां मोनो आरो प्रेक्टिकेलाव सोर दं थिउरियाव सोर दं बेजोंसो खोथा। दिनै दुलाराय बर' फरायसा बादि गोबां नन पलिटिकेल अर्गानाइजेसनफ्रा प्रमद बर'खौ शान्तियै सुखियै रायजो खुंनो होदों। प्रमद बर' बिथांनि सासन खुंनायाव बिथांमोना जेबो हेंथा होआखै नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों BPF दोलोआ देरहानानै जेब्ला सरखार सालायो अब्ला बिथांमोना मानो हेंथा दिपेन बर' बिथांमोना खोरोमदाव औवारि बिथांमोना मानो हेंथा प्रमद बर' बिथांखौबा सालायनो होयो नाथाय हाग्रामा महिलारि बिथांखौबा सालायनो होआ गादियाव जिरायहोआ बिथां हाग्रामा महिलारि सारा BTC नि फिन चिफ जाफिननायाव बिथांमोना मानो एलार्जि बे खोथाया दिनैनि गेजेराव मोनसे इमोसनेल कुइसन जानानै थादों। बिथांमोना दिपेन बर' बिथां खोरोमदाव औवारि बिथांमोना इमोसनेल एन्ड सेन्टिमेन्टेल जाथिनि खोथाजों बुङै आवगायबोग्रा बिथांमोना दिनै बबेबा खेथ्रआवनो कन्टिनिउवासलि हान्थिबाय थानाय लामायावनो बिथांमोना मालाबा जाथिनि सेन्टिमेन्टेल खोथाफोरखौ गेप्स खालामदों थाद'लांदों बबेबा मोनसेनि प्रल'भनाव बे रोखा। ओइ गथनाथु আগত পৰাই सिस्टेमेटिकेलि অহাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু ৰাইজ সকলে ইয়াত উইটনেছ হিচাপে ষ্টেণ্ড আছে। তো ইয়াত কনফিউজনত কথা নাহিব স্পষ্ট কথা UPPL দলত লগত তেখেতসকলে জড়িত থকা তাৰমানে এপছুৱে UPPL এপছু এই কথাটো খোৱা एकदम मिलिसे बुली आमी बाबि लोब लागिब। दा नोंथांमोन रायजो राजायाबा मा बुङो बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। बेनिफ्राय मानगोनां एक्स फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM एथ' गिदिर नेता एथ' गिदिर पावारफुल नेता मानगोनां फेरेंगा दाङरिया रनजित बसुमतारी दाङरिया बिथांखौ बयबो नायनो लुबैगासिनो दङ नायनो लुबैबाबो नुला। बै समाव ससियेल मिडियायाव दैलिक फैयोमोन गाज्रि खोथाजों कम्पेरिजन खालामनानै गाज्रि रावै हाग्रामा महिलारि बिथां सारखौ सोंखारियोमोन गावनि खुगायावनो बिथाङा गावनो गाब्रनानै लादों। बहा दं
बिथाङा मारै सिरि जाथारखो आरो मानो दाबो बिथाङा गाव खोथा होनाय मथे मानो गारियाव बारसोमनानै सुइसाइड जादिया जायाबा जाया रायजो राजाफोरनाव मानो निमाहा बिफैदिया जैतु কথা ফেরেঙ্গা ডাঙরিয়া রায় সকলৰ দি আহিছে এই কথাটো পালন কৰাৰ ক্ষেত্ৰত তেখেতে কিয় মানো বিथাङা ফাवसयनानै থাকে বেক হৈ থাকিছে তথা এতিয়াও তেখেতে কিয় পালন কৰিব পৰা নাই बेखौ जोंहा नायनो गोनां दं बेथ' साबल'आसै राइज हिसाबै